जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जोङो 22थि खेब बे इउएन एकाडेमि क'क्राझाराव फैनानै इनफरमेशन मोटिवेशन काम एवारनेस प्रग्रामखौ जे खालामफैनो हादों इन्जिनियारिं एबा टेक्न'लजि एडुकेशननि सायाव जों गिबियावनो बे फरायसालिनिनो गोरायुं मानगोनां कृष्ण गपाल बसुमतारी सारखौ धन्यबाद एबा गोजोननाय बावहरग्रोयो बिथांनि हेफाजाब एबा बिथांनि जोंनि हेफाजाबावनो जोङो दिनै बे प्रग्रामखौ खालामनो हादों लोगोसे जोङो जोंनि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजनि गोरायुं एबा प्रिन्सिपालखौबो धन्यबाद होनांगोन बिथांनिनो बियो मोनसे मिशन दिनैसिम जोङो अदालगुरि चिरां आरो बाक्सायाव बेबायदि प्रग्रामखौ खालामगासिनो दङ जायफोर स्टुडेन्टफ्रा 9 आरो 10 फरायगासिनो दङ बा हायार सेकेन्डारि फरायगासिनो दं 11-12 बेफोर स्टुडेन्टफोरनि सिगाङाव जों थांनानै इन्जिनियारिं बा टेक्न'लजि एडुकेशनखौ बोरै लानांगौ बा जोंनि बे हालामनि मानसिफ्रा जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा बोरै सुबिदा लानो हायो बा फरायनो हायो बेखौ जोङो फोरमायथि हैदों मानो होनोब्ला जोंनि दिनैनि बे दैलि लाइफआव बा जोंनि थांनानै थानायनि बे समाव इन्जिनियार बा टेक्न'लजि नङाबानो जोंहा जेबो माबा गैया आरोखि दा जोंनि सानफ्रोमबोनि दैनि लाइफआव जों इन्जिनियारफोर दिहुननाय बा इन्जिनियारफोर मावनाय खामानिखौनो जोङो बिसोरखौनो लोब्बा लाखिनानै बा बिसोरनि बे दिहुनथाइफोरखौनो जोङो बाहायनानै दैनो दिन खामानिफोरखौ मावनो हायो आरो जोंनि थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ बा जोंनि यां जेनेरेसनफ्रा बोरै इन्जिनियारिं लाइनाव बा टेक्न'लजि लाइनाव फैनो हायो जों बेफोरनि बिथिङै दिथा होनानै जोङो दिनै बे खामानिफोरखौ मावगासिनो दं हानायखिनि बेनो आरो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव गाहायै मोनब्रै ब्रान्च दङ सिभिल इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट केमिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट आरो मेकानिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट बे मोनब्रै दङ दा बे मोनब्रैया सोलिगासिनो दं इयुनाव बांनायनि माबा दङ ब्रान्चआ बारायबावनायनि खोथा दङ दा इयुनाव बारायोब्ला माबे ब्रान्चआ फैगोन जों इयुनावसो बुंनो हासिगोन बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज बा आसाम स्टेटनि सिङाव इन्जिनियारिंफोर थानाय कलेजफ्राव जुदि एडमिसन मोनोब्ला गिबियावनो हायार सेकेन्डारियाव साइन्स फरायनांगोन साइन्स फरायनायनि उनाव एन्ट्रेन्स होनांगोन सिडाब्लिउखौ आस2आ कन्डाक्ट खालामो बे सिडाब्लिउनि एन्ट्रेन्स होखांनायनि उनाव एन्ट्रेन्सआव जेब्ला बियो मार्क केरि खालामगोन आरो हायार सेकेन्डारियाव जेब्ला बिनि मार्कआ माखासे केटेगरिजों मिलायगोन अब्ला बे एडमिसनखौ लानो हागोन काउन्सिलिंनि गेजेरजों जोबोद मोजां जोबोद गोजोननाय मोनदों मोजां मोनदों मानगोनां डिरेक्टर कृष्ण गपाल बसुमतारी साराबो जोंखौ गोसो दुंगा होदों लोगोसे बिनिनो जोंनि सार बिजय बसुमतारी साराबो जोंखौ हेफाजाब होदों जों फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो नुनायाव जेबो जेंना नुवाखै मानो होनबा जोंनि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजावनो गुबुन कलेजावबो दङ इन्जिनियारिं कलेजावबो दं आसामनि इन्जिनियारिं कलेजाव बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजावबो जोङो गोबां बर' बिजोंजों फरायनाय स्टुडेन्टफोर मोननो हादों आरो दासिमहालागै फरायगासिनो दं आरो नै दा जोङो बे स्कुलावनो फरायनानै दिनै लास्ट सेमिस्टाराव फैनाय सासे स्टुडेन्टखौबो लाबोफानाय जादों